लोगोफोर हेलो लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर नायनो गोसो दंब्ला इन्टारेस्ट दंब्ला बे लकेसनखौ नायनो हागोन मानो होनब्ला आं दा हारियानायाव दं हारियानायाव नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ माब्लाबा गुरगाव जायखौ गुरुग्राम होननानै लिरनाय जायो बे गुरुग्राम होननायनि सिङावनो मोनसे राजिब चक होननाय जायगा दङ बे राजिब चकआवनो आं दङ दा बे राजिब चकनि माखासे लकेसनखौनो आं खिथाहरदों बे मोनसे गिदिर ब्रिज आरो ओरैहाय बिराद गिदिर जंसन जायो बियो ओरैहाय थाङो बाक्साफोराव ओरैहाय ओमफ्राय बियो ओरैहाय फैयो माबानिफ्राय गुरगावनिफ्राय फैयो आरो बियो पान्जाब जयपुरनिफ्राय फैनानै डाइरेक्ट दिल्लीयाव थाङो बे लामाया आं नोंथांमोननो बे लामाखौनो दिन्थिहरदों नोंथांमोना इन्टारेस्ट दंब्ला नायलांबाय थानो हागोन आरो बे जेराव आं गसंदों बिनि सिङावनो मोनसे बे लामाखौ क्रस खालामग्रा मोनसे गुवार लामा दङ बेजों गारि थाङो मटरबो थाङो बहुत गारि मटर थाङो बे लामाखौ क्रस खालामनानै बाक्सापुर साइडआव बेहाय बाक्सापुर दङ बेजों थाङो आरो आं बे लामाखौनो देखायनो थाखाय नोंथांमोननो नाजागोन नोंथांमोना इन्टारेस्ट दंब्ला बे भिडिअखौ नायलांबाय थानो फैदो बिदिब्ला आं थांनानै जागायदिनि नोंथांमोननो नायलांबाय थानो हागोन रायजोफोर लामा बारस'नांगौआ एसे गोब्राब जाबाय बे लामाखौ बारस'नांगौ भिर जायो गोबां भिर जायो बेनिखायनो आं लामा फैनानै देखायगासिनो दं नोंथांमोन आं दाना बिसिम सहैनो थाखायनो गोबां थाबायनांगोन ओरैहाय बे उखुम बायदि नुहुरदोंना उखुम बायदि नुनाय बे सिंजोंनो लामाया दङ आं बेखौनो नोंथांनो दिन्थिगोन आरो नायबाय था जायफोरा हारियानाखौ नुफेराखै बिथांमोना बे हारियानानि राजिब चक होननाय जायगाखौ नायनो हागोन बे गोजौजों थांबाय लामा बारस'बाय बेयो गोजौजों थांनानै लामा बारस'यो मानसिफ्रा थाबायो आरो आं दा रुगुं बेबो सिंनिफ्राय बोयो बे लामाया नुबाय बैनिफ्राय सिंनिफ्राय फैनाय लामा बियो नोंथांनो दिन्थिगोन आरो थांनानै नायलांबाय था लामाया गोजान थाबायनांगोन बहुद गोजान स्किप खालामनाङा दे नायजोबलां बे हा सिंजों थांनाय लामाखौ आं नोंथांनो थांनानै दिन्थिहरगासिनो दङ बे उखुम बायदिया बे सिंजोंनो लामा बिराद गोजान थांनांगौ बेखौ बारस'नांगौआ बहुत डेन्जारनि खोथा अब्लाबो आं बे लामाखौ थांनानै दिन्थिगासिनो दं आरो नायलांबाय था लोगोफोर माबायदि नुदों बेबायदिनो सम मोनब्ला आं हारियानानि माखासे लकेसनफोरखौ दिन्थिहरबाय थागोन दे नोंथांमोना नायनो लुबैदोंबा आंनि चेनेलाव थांनानै नायबाय थानो हागोन उदां दैमारि चेनेलाव थांनानै नायनो हागोन आरो नोंथांमोननो मोजां लकेसन खिथाहरगोन आं बिनिफ्राय बिसिम थांनांगौ बे लामाजों थांनांगौ डाइरेक्ट आरामसे गोजानानो
सिङाव कट दङ बैयाव बारा गोजान नङा बैजों ससे थांनानै बेनि कटखौ मोननाय जायो पुलिस कट हाइ कट बे जायगानि नामा हारियानानि गुरगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनसे राजिब चक होननाय जायगा बियो आं दा बारस'नोसै गारि बारस'नांगौआ एसे गिदिर खोथा बारस'गोन दे आं नायबाय था लोगोफोर बारस'बाय बे लामाखौनो आं खिथाहरनो नागिरदों नोंथांमोननो बियो मोननै लामा बे मोनसे लामा बे मोनसे लामा थांनायनि आरो फैनायनि आं जायखिया थांनानै खिन्थारो एकदम डाइरेक्ट बारस'हैगोन नायलांबाय थानो हागोन नोंथांबो गोजौआव नै बिदि होनाय गारि सौग्रावलांबाबो नायदसलै बहाय दाबो बिराद गारि थांलाय फैलाय नुवाखै नायदो गारिया नोगोद गोजाय दिनैथ' रबिबार गासैबो डिउटि बन्द जाजोबो साख्रि मावनायफोरना आरो बे साख्रि मावनायफोरनि माखासे गारि फैनांगौमोनब्लाथ' जायगायानो थोआ ओरैबायदि भिर जायो बे जायगाया नोंथांमोननो मालाबा डिउटि थानाय ओरैनो माबानिफ्राय समबारनिफ्राय सुनिबारसिम जायखिया गेजेराव भिडिअ बानायनानै खिन्थाहरगोन आं माबायदि भिर जायो नोंथांमोना नायलांबाय था मेन रड दय आं जेराव थाजेननानै भिडिअ बानायदोंमोन बेखौ मोनहैयाखै दाबो फाग्लासो जागोनलै बे थाबायथिंखाबाय थां जों बेरायनोसै गारि सौग्राव लांगारगोन साला बारा बिसास गैयालै बबेनिफ्राय गारि फैयो नै गेजेरानो नाङाखै दाबो खोमसि नुखायो गेजेराव गेजेराव खोमसि नुखायो एन्जर गुदुं बायदिसो मोनबायलै माथो बोरै बोरै थाङो एन्जर गुदुं बायदि नुखाबाय गुफुर नुहुरबाय लामाया मोनसे ओरै बोरै थाङो देखायहरसै आं लासैनो एन्जर गुदुङावसो हाबफैनाय बायदि मोनबायला
दंफां फांफ्रां खोमसिसो जाबाय बैयाव सुबह शॉप सना शॉप एलएक्स खोमसि जाबाय मानसिखौ नुवाबो जानो हागौ बे समाव आरो लकेसनखौ नुवाबो जानो हागौ नै सना शप सना शपआ बर्डआव नुदों ना सना शप मोजाङै नायब्लासो नुगोन नोंथांमोना खोमसि जाबाय नालाय स्ल' डाउन होगासिनो मेना हयथ' दानिया लामाया सिम थांनांगौ थांथारनांगोन सिम थांनांगौ र' मा जायो नां नायलांबाय था खोमसि जाबाय लाइट जोंगासिनो खोमसि जाबाय बय लाइटजों नुला खोमसि जाबाय लाइट गासिनो दं खोमसिजों नुला नुजोब्बाय लामाखौ नायलांजोब्बाय था बारबाय लाम गोबाव सम नांगौ सिमाबो एन्जर गुदुं बायदि लामालै बेना एथ' गोलाव आलासि जागोन
सिंनिफ्राय फैनानै ओरै खोला फारसे मोनफैबाय लामाया जोबनोसै मोनफैबाय बिसिम मोनफैबाथाय आं नोंथांमोननो देखायहरनोसै लामाखौ दहाय फारसेथिंमोन आं दा फारसेथिं सफैबाय नालाय मेंलायलाय माथो बिसिम फैनायावनो पुलिसफ्रा माबा होनगोन नामाब्रा होनब्लाथ' गैलालै बिथिंसो पुलिसफोर थाफैयो अन केमेरायाव दंखायो मा होनांगौ बेखौलाय मोनफैबाय लामाया नोगोद गोलाव बे लामाया बे गोजौखौ बारस'नांगौआ बेजोंनो फैनानै ओरै बादसाफोराव थांबाय बेजों बादसाफोराव थांबाय ओमफ्राय बे ओरै दिल्लीयाव थांबाय पान्जाब राजस्थाननिफ्राय फैनाय मोनसे जंसन बायदि बेयो पुलिस दङ ओइ सासे नुबायना एसेनोसै बारा गोलाव गैला नमस्कार और क्या हाल है सर जी बढ़िया बढ़िया एकदम थोड़ा सा चैनल था उसके लिए मैं वीडियो बनाया अच्छा अच्छा नमस्कार जोब्बाय दानिया बे ओरै थांबाय बादसाफोराव थांबाय ओमफ्राय ओरैहाय दिल्लीयाव थांबाय ओरै पान्जाब राजस्थाननिफ्राय फैनाय लामामोन आरो नोंथांमोना नायदो हारियानानि लकेसनखौ आं बेखिनियावनो देखायहरबाय आरो नायदो मोजाङै नायनानै ला ओरैहाय मेन रड गिदिर ओमफ्राय ओरैहायनिफ्राय फैनाय दे बिदिबा बाय बाय मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामनानै होदो लकेसनखौ नुबाय थानायनि उनावहाय नुबाय थागोन नोंथांमोना थेंक इउ